दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमा आरो सादिकेजलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनिनो खुंगा 17थि बोसोरसालिया जथुमा बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय सादिकेजलि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सिजौगिरि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फैबाय थानाय जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 जानुवारि 2020 मायथाइयाव खुंफुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों। दा बिनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि खावलायनाय बायदियै बर'नि गुबुन गुबुन धोरोमाव थानाय दैदेनगिरिफोरनि आरो सिबियारिफोरनि आर'जफोरजों दिनै बे गाहाय खुन्थियाखौ गायसननानै लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सनितपुर जिल्लानि बर'फोरनि मोनथायनि थाखाय जेब्लाबो बाथ्रा बुंलांदों आरो खामानि मावलांदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावबो सनितपुर जिल्ला बर'फोरनि थाखायनो अराय खामानि मावलांबाय थागोन, बेयो जोबोद रोखा। 52थि बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै ओनसोलनि सिङाव थानाय 50,000निबो बांसिन लाइमोनफोरनि थाखाय बिथांमोनखौ जों फैबाय थानाय समाव माबायदि गावनि इयुन जिउखौ दानानै लानो हागोन, बै बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों माखासे जब मेला एबा जब ओरियेन्टेसन प्रग्रामनि गेजेरजों लाइमोनफोरखौ माखासे बोसोन आरो माखासे एक्सपार्टफोरखौ लाबोनानै बिथांमोनखौ दानो थाखाय थुलुंगा होनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आरो बेयाव गुबुन गुबुन राजनिति हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाया नैबे मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय खम समनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि 10.2नि बायदियैनो जे नैबे ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ बोरै पारामिलिटारियाव हगार हरनो हायो, बोरै आथिखालाव सोलिबाय थानाय अग्निवीर जि मोनसे स्किमनि गेजेरजों लाइमोनफोरखौ जेरै एंगेज खालामनो हायो, बेबायदि हाबाफारिखौ लानानै फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो बिटिआर सरकारनि दारै जोंनि सनितपुर जिल्लानि ओनसोलनि लाइमोनफोरखौ जों थिसननो थाखाय नाजागोन दुलाराय बर' फरायसा आफादा। आरो बिनि थाखाय माखासे हाबाफारि लागोन आरो पलिसिफोर उनाव जों सावरायनानै बेखौ थांखि आजावनाय जागोन। आरो बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि जि गामि सोसननाय बे दिनैसिम सनितपुर जिल्लायाव आबुं जायाखै। बेखायनो फैबाय थानाय समाव नैबे जथुमानि थान्दै मेलनि गेजेरजों जे माबायदि मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माबायदि जों बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननो हायो, बेयाव मोनसे माखासे गोख्रों मोनसे एजेन्डा लानाय जागोन। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव ओनसोलनि नैबे ओनसोलावबो माखासे ड्राग्स आरो माखासे फेग्रा मुवाजों लाइमोनफ्रा जिबायदि गोफबनानै दङ, बेखौ जों बोरै जोङो गोजानाव खालामनो हायो, बैफोर माखासे पलिसिसफोरखौ नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों सावरायनाय जागोन। आरो नैबे जारिमिनारि जि 52थि बोसोरसालिया जथुमा, बे सनितपुर जिल्लानि नैबे जानो गोनां जि मोनसे बोसोरसालिया जथुमा, बियो मोनसे जारिमिनारि जागोन। आरो बेनि थाखायनो जारिमिनारि जागोन जे फैबाय थानाय समाव सनितपुरनि बर'फ्रा बयबो खौसे जानानै जेन सरकारनि जि माखासे मोननांगौफोरखौ, मोन्थायफोरखौ मोननांगौनि थाखाय जि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादा लागोन, बेखौ जों रायजो राजाफोरजों जों जयै लालांबाय थागोन खामानि मावनानै। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' जोबोर आसा बायदि, मानो होननानै बुङोबा थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि मोनफ्रोमबो जेंना जेंसिनि सायाव खामानि मावबाय थानाय जादों। आरो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि खेबनि थाखाय सोमावसारनाय जादोंमोन, बै समावबो सनितपुर जिल्लानि जे बयनिख्रुइबो देरसिन जेंना हानि जेंना, बै हानि जेंनाखौ आबुङै सुस्रांथारनांगौनि थाखायनो जे थामथि खनायारि जि सावरायनाय, बेयाव हानि जेंनाखौसो लाबोग्रोनाय जायोमोन, जेन सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा जे हानि जेंनानिफ्राय जे अराय उदां जायो, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम सरकारजों सावरायबाय थानाय जादों। आरो बेबायदिनो माखासे ओनसोलनि जेंना हिसाबै जोंहा बयनिख्रुइबो देरसिन जेंना होननानै बुङो आरोबाव मोनसेया जाहैबाय फरायसालिनि जेंना। दिनैसिमबो सनितपुर जिल्लायाव गोबां लाथिख' फोरोंगिरिफोरजों दासिमबो माखासे फरायसालिफ्रा खारबाय थानाय जादों। आरो माखासे नोङो सेल्फ बेस कन्डिसननि गेजेरजों माखासे फोरोंगिरिफ्रा दासिमबो दान बान्थानि सायावबो मोजाङै दिनैसिम मोननो हायाखै। दा बैफोरखौ फैबाय थानाय समाव बोरै जों सेल्फ बेस स्कुलनि कनसेप्टखौ जों बोरै गैया खालामनो हायो, बोरै मावबाय थानाय फोरोंगिरिफ्रा बोरै गावनि फरायसालियाव मावनानै थानो हायो, आरो जेसेबांखिनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दं, बेखौ बिटिआर गोरोबथानि 6.3नि गेजेरजों जे बोरै जों सुस्रांनानै लानो हायो, बेखौ जोंनि बे जथुमानि गेजेरजों सावरायनानै माखासे गोख्रों एजेन्डा आरो थांखि लागोन। बियो जोङो बेखौ लानानै जों बिराद आसाबादि दायो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जि जथुमा, बिनि जि 52थि बोसोरसालिया जि जथुमानि जि गिबि खुन्था जि गायजेननाय जि हाबाफारि, नैबे 1 नं सिजौगुदि गामिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो बेवहाय लादों। दा बेवहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'आव जिहेतु जागोन हिसाबै दा जिल्लानि सिङाव थानाय गोबां जेथो जेंनाफोरखौ लानानै जों बेवहाय सावरायगोन। दा सनितपुर जिल्ला हिसाबै गोबां जेंना दङ। गिबियावनो जोंनि सनितपुर जिल्लानि जेंना होननानै बुङोब्ला जोङो बांसिन बर' रायजो राजा बिथांमोना जिहेतु एफआरसि ओनसोलाव दङ हिसाबै, दा बेनि हानि जेंनाया जोंनि गिबि जानानै बेहाय दङ हिसाबै, दा सनितपुर जिल्ला हिसाबै हानि जि मोन्थाय 2006 फरेस्ट डिलार एक्ट,
बिनि आयेननि गेजेरजों बिनि उधिननि गेजेरजों भारत सरकारा जि मोनसे होनाय आयेननि गेजेरजों बेखौ मोननो एसे हादों खिन्थु नांगौ बायदि दासिमबो जाजोबाखै बेहाय दासिमबो 13,000निबो बांसिन बर' सुबुं न'खरफोरा बर' सुबुंफोरा दासिमबो मोननो गोनां दङ दा बेखौ थाबैनो मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दख'रानि आफादनि बिबानगिरि बिथांमोना खुब बेखौ लानानै बिराद सिरियास जोङो बेखौ गम्भीर भाबै जोङो जोंनि जि थान्दै मेल 10 अक्ट'आव जागोन जोङो बेखौ गोथौ भाबै सावरायगोन आरो बेजों लोगोसे सनितपुर जिल्ला ओनसोलाव जि फरायसा फरायसुलिफोरनि जि जेंना दा फरायसा फरायसुलिफोरनि जेंनायाबो गोबां दङ खारन मानो होननानै बुङोबा गोबां सनितपुर जिल्ला ओनसोलाव थानाय गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिया जिहेतु भेन्साराव दाबो दङ हिसाबै दा फोरोंगिरि बिथांमोना जि गभर्नमेन्टनिफ्राय जि अनसुंथाइ मोननांगौमोन दासिमबो मोनाखै दा बेफोरखौ लानानै गावनि न'खरखौ नायनोना फरायसा फरायसुलिफोरखौ नायनो बिथांमोना खायफाया 10 बोसोर खायफाया 20 बोसोर बेबायदि जिहेतु जालांबाय हिसाबै दा बेनिखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनसे दफा दङ हिसाबै थाबैनो जाहाथे बेबो मावफुंजायो अब्लासो नैबे राइट टु एडुकेसन एक्टनि जि बाथ्रा भारत सरकारा बुंबाय थादों दा बैफोरो मावफुंजायोब्लासो बेहाय थानाय रोजा रोजा फरायसा फरायसुलि बिथांमोना जि गभर्नमेन्टनि जि एक्ट राइट टु एडुकेसन एक्टनि जि बाथ्रा आरो दायो एनइपिनि जि बाथ्रा फैदों दा बेफोरनिफ्राय जोंनि ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलि बिथांमोना बन्सित जानानै दङ दा बेनिखायनो बेफोरखौ समस्याफोरखौ समाधान खालामनांगौनि थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै थान्दै मेलनि गेजेरजों माखासे रिजुलेसनखौ जों लागोन थांखिखौ जों लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हैनो थाखाय आरो बेजोंनो लोगोसे खुब मोनसे दिनै 2027 जानुवारियाव जि बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय दिनै बियो 4 बोसोर जिहेतु बारलांबाय दा इन्डियान गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ बिथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय बायदि जाय बिथांमोना बे एकर्डआव दङमोन दिनै मोनथाम हान्जा जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो 4 हान्जा NDFB दा बिथांमोनजों लोगोसे बे जि एकर्ड मोनसे जालांबाय दा बे एकर्डनि गेजेरजों सनितपुरनि बर' रायजो राजा बिथांमोना दि बेवहाय 3.1 मोनसे दफा दङ बै दफाया दासिमबो नांगौ बायदि मावफुंजायाखै दा बेबो जोंनि थाखाय बिराद सिरियास आरो बिराद गोनांथि मोनसे दफा जाहाथे बै दफाया मोगथां महर मोनो आरो बेखौबो जोङो बेखौ लानानै खुब सिरियास भाबै जों बेहाय सावरायनाय जागोन आरो बेजों लोगोसे जाहाथे दिनै जि 60टा गामि हाबबाय आरो 60टानि अनगायै जिखिनि 400-500 जि गामि दङ थाबैनो जाहाथे भारत सरकारा आसाम सरकारा मावफुङो आरो बिटिआर सरकार दानि जाय बिटिआरनि चिफ जाय बिथाङा बै एकर्ड खालामनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादगिरिनि बिबानाव थानानै जि एकर्ड खालामनाय जाहाथे बेखौ थाबैनो मावफुङो बेखौ रायजो राजा बिथांमोना नायगासिनो दङ आरो सनितपुर जिल्लायाव रायजो जानाय बर' रायजो राजा बिथांमोननि जोंनि जेथो जेंनाजों लोगोसे जोंनि बर' हारि हिसाबै जोङो अरायसम बेहाय थांनानै थानांगोननि थाखाय जोंनि राव हारिमु थुनलाइ बेफोरखौ लानानै गासैखौबो जोङो बेहाय सावरायगोन आरो फरायसा फरायसुलि बिथांमोननि थाखाय जोङो बेहाय जब अरियेन्टेसननि जोङो बाथ्रा बेयाव सानबाय थानाय जादों दा बेहाय जोङो 3 आयदायाव हयथ' जोङो बेखौ लानायनि सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों दा बेखौ जोङो फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे फैनानै बे जब अरियेन्टेसनाव बाहागो लाफैयो कलेज लेभेलनि स्कुल लेभेलनि आरो हाई सेकेन्डारि लेभेलनि जों बेहाय लागोन दा जोङो जोंनि माने जोंनि गामि ओनसोलाव थानाय फरायसा फरायसुलि लोगो बिथांमोना जोङो जबखौ मोननो थाखाय बबे लामाजों बोरै थांनांगौ बेनि रोंगौथिया नांगौ बायदि जिहेतु गैया नांगौ बायदि नेटवर्कआबो गैया हिसाबै नांगौ बायदि जोङो जोंनि माने मबाइलफोरखौ सालायनायनि गेजेरजों जोङो माखासे इउटुबनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ मिथियोब्लाबो मिथिनो हायैनि थाखाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ बेहाय लादों आरो फरायसा फरायसुलिफोरनि जि बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय देंखो मोसानाय आरो गेलेमु आयदायाव भलिबल काबादि बेफोरबो जागोन आरो गासैबो दख'राफोरा जाहाथे बेयाव बाहागो लायो आं सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बिथांमोननिसिम खावलायो नोंथांमोनहा बे हाबाफारिखौ मा दाननि मा अक्ट'निफ्राय बे जानुवारि दाननि 2025 मायथाइनि 9, 10 आरो 11 अक्ट' बे जागोन दिनै जे नोंथांमोना बेयाव लाइ खुन्था गायबाय बे लाइ खुन्थाखौ नोंथांमोना माबायदि नेमखान्थिजों आरो माबायदि बेखौ जोङो जिहेतु जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा गुबुन गुबुन धोरोमाव दङ हिसाबै दा बेनिखायनो मोननै धोरोमारि जे सिबियारि बिथांमोनखौ लानानै दिनै जोंनि लाइखुंथाखौ जों गायसननाय जादों बाथौ सिबियारि आरो ख्रिस्टान सिबियारि बिथांमोनखौ लानानै दिनै लाइखुंथाखौ जोङो खुब गाजा गोमजायैनो बिथांमोननि आर'जनि गेजेरजों जोङो बे लाइखुंथाखौ गायसननाय जादों